बे समाव नोंथांमोननि ओनसोलाव PMYG न' जिअ टिकिं खालामनायाव बेले बेजे जादों नामा जेराव बे समाव मिथिगौदि बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बे समाव प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण थामहिनबा सुंद'यै PMYG न' जिअ टिकिं खालामनाय आरो सार्भे खालामनाया सोलिगासिनो दं थामहिनबा जिअ टिक खालामनाया बे समाव सोलिगासिनो दं जुदि सोरबाफोर नोंथांमोननि ओनसोलाव एबा नोंथांमोननि गामियाव बे समाव जिअ टिकिं खालामबाय थानाय समाव जुदि सोरबाफोर पार्टीखौ लानानै मायबा मोनसे राजखान्थि हान्जानि सोद्रोमा होननानै जुदि नोंथांमोननि ओनसोलखौ मोननांगौ क्राइटेरिया दङब्ला नोंथांमोननि बे जिअ टिकिंखौ खालामाखैब्ला नोंथांमोना माखासे मानि मददनि गेजेरजों बेखौ नोंथांमोना जाय दायनिगिरि बेखौ बिसार खालामनो हानायनि नोंथांमोननि सेराव आखायावनो दं एबा नोंथांमोननि आखायावनो दं नंगौ बे समाव फिन फोरमायबावदि नोंथांमोननि ओनसोलाव थामहिनबा बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बे समाव प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण न' थामहिनबा सुंद'यै PMYG न' जिअ टिकिं खालामनाया न'नि थाखाय जिअ टिकिं खालामनायफोरा सोलिगासिनो दं नाथाय माखासे ओनसोलनिफ्राय जोंनियाव माखासे कमप्लेन सफैदों एबा माखासे सोद्रोमाफ्रा गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंनायखौ एबा गोसारनायखौ बे समाव नुना मोननाय जादों PMYG न'नि थाखाय जा जिअ टिकिं खालामदों बे जिअ टिकिं खालामनायाव BPF BJP UPPL बेफोरबायदि जेबो गैया बेफोरबायदि जुदि नोंथांमोननि ओनसोलाव BPF BJP UPPL होननानै जुदि नासयदोंब्ला बे नासयनायनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथांमोननि हम डिस्ट्रिक्टनि एबा डिस्ट्रिक्टनि जा डिसिनो नोंथांमोना थोंजोङै कमप्लेन होनो हागोन नङाब्ला नोंथांमोना जोंनि खौरांगिरिफोर ओनसोलनि नोंथांमोननि ओनसोलाव गोबां मानि मोनफ्रोमबो खौरां बिजोंनि खौरांगिरिफोर थायो बे खौरांगिरिफोरखौ नोंथांमोना लिंहरनानै बिनि सायाव गोख्रों अजद होनो हागोन बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव बे समाव PMYG न'नि थाखाय जिअ टिकिं सोलिबाय थादों आरो बे जिअ टिकिं खालामनायाव गोबाङानो अजद दैखांदों गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दि BJP UPPL BPF होननानै गोबां नासयनानै बारस' बरसा जिअ टिकिं खालामगासिनो दं होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जुदि नोंथांमोननि ओनसोलाव नोंथांमोननि गामियाव जुदि जिअ टिकिं खालामनायाव बेफोरबायदि BJP BPF UPPL कंग्रेस बायदि होनना जुदि नासयदोंब्ला नोंथांमोननि ओनसोलाव थानाय खौरांगिरिफोरनि मदद लानानै नोंथांमोना अजद दैखांनो हागोन लोगोसे डिसिनियाव थांनानै थोंजोङै नोंथांमोना डिसिनो कमप्लेन होनो हागोन जाय बिथांमोना जिअ टिकिं खालामदों जाय GRS जाय बिथांमोना जिअ टिकिं खालामनो थाखाय थांदों जाय ब्लकनिफ्राय दैदेनगिरिफोर थांदों एबा राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि मेम्बारफोरा जुदि सोरबाफोर थांदोंब्ला बेनि सायाव जुदि सोरबा BJP UPPL राजखान्थिनि महर होनानै कालार होनानै जुदि बारस' बरसा खालामनानै नोंथाङा मोननांगौखौ जुदि मोननायनिफ्राय बनसिथ' खालामोब्ला नोंथांमोना गोख्रों राहा ला आरो बे गोख्रों राहायानो जाहैबाय नोंथांमोननि ओनसोलाव थानाय खौरांगिरिफोरखौ लिंहरनानै बेनि सायाव अजद दैखांनो हागोन नोंथांमोननि जिल्लानि जिल्ला बेंगिरि थामहिनबा डिसिनो थोंजोङै थांनानै नोंथांमोना कमप्लेन खालामोब्लानो जाय दायनिगिरि बे दायनिगिरिनि सायाव गोख्रों बिसार खालामनाया जागोनखौ बे समाव जों मिथिना मोनो ছাৰে আমাৰ নাগৰিক ব্লগৰ জিঅ টিকিং কৰি আছে PMY ঘৰৰ ইয়াৰে মানে লিষ্টখন আজি আমি ওলাই আনিলোঁ ছাৰটাত আমি লিষ্টখন চাব বিচাৰি আছিলোঁ ছাৰে আমাৰ মানে লিষ্টখন নিদোখায় লিষ্টটো নাই বুলি কৈ দিয়ে কাৰোবাৰ তাত আছে বুলি কয় ইয়াৰ কাৰণে মই আজি কষ্ট কৰি হ'লেও লিষ্টখন ওলাই আনিলোঁ এতিয়া ছাৰে নামটো লিষ্টখনত আছেনে নাই এইটো আপোনাক ছাৰক মই চাব দি আছোঁ এনেকুৱা জিঅ টিকিং নকৰে নহয় একফালৰ পৰাই যাব লাগে তাত এটা কৰিছে যে সেইটো কাৰণে খুব আমি দুখ পাইছোঁ আপুনি এইটো অফিচৰ মানুহ হিচাপে এইটো কৰিব নোৱাৰে এতিয়া আমি ছাৰক আমাৰ চুবুৰীত মাতিব বিচাৰিছোঁ আমি এতিয়া ছাৰক অনুৰোধ কৰিম এইগিলা আমাৰ ঘৰ লিষ্ট যিটো বেনিফিচিয়াৰী লিষ্ট যিটো সেন্সাস এগুলাত সবৰে নাম আছে কিন্তু ইয়াত কৈছে কি নাম নাই কিবা নাই এগুলা আমাক লিষ্টবিলাক নুদুখায়
এইবিলাক চব মহিলা এইবিলাক বিধৱা এই বিধৱা মাইকীবিলাকৰ লিষ্টত নাম নাই কিবা নাই জিঅ' টেকিং এনেকুৱা কিবা কৰাই নাই আমি নাই বুলি কয় লিষ্টখনে নুদুখুৱাই এটা ছাৰক কৰিছোঁ ছাৰে আমাৰ তাত যাব নে নাই নাই আমাৰ এই জকমাৰ এই সিজুগুৰিত ৰৈছিলে বহুতখিনি যদি যাই যাওঁ তাতে কিমান হেৰি বিধৱা মাইকীবিলাক ৰৈ আছে তাতে তাতে কৰিছে এইটোতো কৰিব নালাগে আমি লিষ্টখন চাব বিচাৰিছে লিষ্টখন নাই বুলি যে কয় আপুনি লিষ্ট নোহোৱাকৈ আপুনি কেনেকুৱা জিঅ' টেকিং কৰিছে জিঅ' টেকিং কেনেকুৱা কৰি আছে লিষ্টে নাই গমটো পাইছে চবেই গম পাইছে তাতে কৰি আছে আৰু লিষ্টখন আমি চাব গ'লে লিষ্টখন নুদুখুৱাই লিষ্ট নাই বুলি কৈ দিয়ে নে আপুনি ক'ৰ পৰা আহিছে নাগৰিজিল বড়োৰ পৰা আহে নে জানো হা তাতে কিমান বিধৱা মাইকীবিলাক ৰৈছে হা ঘৰ পাই নাপায় এইটো বেলেগ কথা কিন্তু জিঅ' টেকিংটো কৰিব লাগে নে নাই কিন্তু কোনোবা পাৰ্টিৰ স্বাৰ্থত কৰিছে কৰে নে আমি নাজানো এইটো ক'ব আমি নাযাওঁ কিন্তু ছাৰে ব্লকৰ পৰা যিটো কাম দিছে বা ছাৰক দায়িত্ব দিছে ছাৰে এইটো সেইটো কৰিব লাগে তাতে কৰিছে কাৰণটো ন তাতে আমাৰ গাঁৱতো ৰৈ আছে না তাতে আপুনি সোমাইছা এতিয়া গাঁও যাব নে নাই আমাৰ গাঁৱত সিজুগুৰিত যাওক